बे समाव आङो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वरनि 3 नं बालाबारियाव राजेन नार्जारिनि नखराव दंफैयो। बिथांनि फिसाला दानसोरां नार्जारिया उत्तराखन्डआव जानाय वाको इन्डिया फेडारेशन काप 2019 आव बिथाङा 57 गिलिरथायाव सेथि बान्था मोननो हादों आरो बे समाव बिथांनि सोमोन्दै माखासे बाथ्रा मिथिनो थाखाय दानसोरां नार्जारिनि खाथियाव आङो फैदों। गिबियावनो नोंथांखौ SM निउसाव बरायबाय। खुलुमबाय। आচ্ছা बे कम्पिटिशनाव नोंथाङा अबे जिल्लानि बा अबे रायजोनिफ्राय बेवहाय बाहागो लाहैनाय? आङो बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय आसामाव सेलेक्ट जानानै आसामनि जानानै देहरादुनाव गेलेनो थांदोंमोन। उत्तराखन्डनि देहरादुनाव? औ। आচ্ছা बे कम्पिटिशनाव साबैसे बाहागो लागिरिया बेवहाय बाहागो लाहैदोंमोन? ओरैनो आंनि वाइटआव सा 8 ना सा 10 दङमोन। ओरैनो आङो साब्रै प्लेयार्सखौ फेजेननानै सेथि बान्थाखौ लाखिनो हादों। आंनि फाइनाल गेमाव आङो UPखौ फेजेननानै सेथि बान्थाखौ लाखिनो हादों। UPखौ फेजेननानै सेथि बान्थाखौ लानो हादों। औ। जोबोद मोजांनि बाथ्रा। बिथाङा आसामखौ रिप्रेजेन्ट खालामदोंमोन आरो UPनि सासे बादायगिरिखौ बिथाङा फेजेननानै सेथि बान्थाखौ लानो हादों। दा बेनि उनाव नेक्स्ट नैबे इयाराव माबाफोर कम्पिटिशन बेबायदि गेलेबावनो दङ नामा? नैनिफ्राय जायफोरहाखि गल्ड मेडेल लाखिनो हादों बिथांमोना इंटरनेशनल गेम पुनेयाव जागोन, बेवहाय बाहागो लाहैनो मोनगोन जानुवारि। बेथ' नोंथांनिया माबा माने मा होनो गल्ड मेडेल नङा होमबा? औ। फार्स्ट प्राइजआथ' गल्ड मेडेल। औ। सेकेन्डआ ब्रन्ज जायो नामा? सेकेन्डआ सिलभार एन्ड नेक्स्ट थार्डआ ब्रन्ज। थार्डआ ब्रन्ज। आচ্ছা बेयावहाय नेक्स्ट पुनेनि थाखायथ' दा सिलेक्शन जाना थाखाबाय नङा होमबा? औ। दा जोङो नोंथांनि नखराव फैनानै जोङो नुफैबाय नखरनि जि अबस्था, नखरनि हाल साल माने जोबोद माने गाज्रि। दा बेवहाय माने खेला गेलेनायनि थाखाय माने रांखान्थिनि गोनांथि जायो। दा गोनांथि जायोब्ला बे रांखान्थिखौ माने नोंथाङा बोरै मोनो? ओरैनो जोङो मानिफ्राय गरेस्वर क्लाबनिफ्राय जायफोरानोखि ससियेल सार्भिस बिथांमोननिफ्राय एसे रां लानानै थांदों आरो बाखिखिना जाखिना नांगौ बेखिनाखौ नखरनिफ्राय बिमा बिफानिफ्राय लानानै थांदों। नोंसानि आफाया मा मावो? साराव आबादारि मावो। बेनिफ्राय मालाबा हाजिरा मावो। हाजिरा मावो ना? औ। आइया मा खालामो? आइया ओरैनो मालाबा हाजिरा मावो आरो नावनो खामानि दामानि मावो। नोंसोरो ओरैनो साबैसे? जोंहानि नखराव आंनि आइ आफा दं, बेनिफ्राय आंनि आब' सासे आगै सासे दङ, बेनिफ्राय जोंहानियावनो थानाय आनैनि फिसाज्ला सासे आदा दङ। ओमफ्राय नोङो दा मा फरायगासिनो दङ? आङो हायार सेकेन्डारि सेकेन्ड इयाराव NRDS जुनियर कलेजाव फरायगासिनो दं। NRDS जुनियर कलेजाव फरायगासिनो दङ। गरेस्वरावनो फरायगासिनो दङ नङा होमबा? औ। ओरैनो फरायनायजों लोगोसे गेलेनायखौ जे समान लांफादो, बेवहाय माबाफोर फरायनायाव हेम्पार बा असुबिदाफोर बेबायदि माने जादों नामा? ओरैनोथ' असुबिदा जाखायो। ओरैनो जोंना 9:30निफ्राय क्लास जानानै 3टासिम क्लास जायो आरो लोगो आङो स्कुल गनाय लोगो न'आव फैनानै ओंखाम जानाय लोगो आरो न'आव एसेबो जिरायनो मोनालासिनो गेमनि प्रेक्टिसाव थांनो गोनां जायो आरो प्रेक्टिसा मालाबा 5 बाजि मालाबा 5:30 जोबो आरो न'आव फैफिननानै आङो मालाबा 7 बाजि बा 7:30 मोनफैयो। बेनि उनाव आरो फरायनायाव जिरायनो गोनां जायो। औ। ओरैनो नखरनि जि परिबेस जों फैनानै नुफैबाय, बेवहाय माने नखरा जोबोद गाज्रि, हाजिरा मावना जायो, जाहाराव थाङो। जाहाराव थाङोबाथ' आबाद मावो नङा होमबा बेवहाय? आबाद माने गाव नखराव आबाद दोङो। दा बिथांमोना बुंदों जे थाखा फैसानि अभाब आरो बहाबा गेलेनो थाङोबा जायफोरा माने ससियेल वार्कार बा मेलेमजिबि बिथांमोननिफ्राय गरफा गरनै माने फैसा लानानै रां लानानै माने गेलेनो थांनो गोनां जायो। दा बे समाव आं बुंनो लुबैदों, दा BTC सरकार जोंहा जिहेतु दङ, दा BTC सरकारनिफ्रायबो जाहाथे बिथांमोन बायदि दानसोरांमोन बायदि गेलेगिरिखौ जाहाथे एसे रांखान्थियारि अनसुंथाइ होनानै बिथांमोनखौ जाहाथे गेलेनाय फारसे आरोबाव अंकुसिता बर' बा जुमुना बर'मोन बायदि बा गुबुन प्लेयार्सफोर बायदि जाहाथे गोजौआव थांनायाव जाहाथे
एसे मदद खालामो रांखान्थि सहाय होनानै थाखा फैसा सहाय होनानै दा बे समाव आं एसएम निउसनि जानानै बिटिसि सरकारखौ खावलायदों बिटिसिनि इएमजिएम एमसिएलए बिथांमोनखौ खावलायदों बिटिसिनि दैदेनगिरिफोरखौ खावलायदों मानो होनोब्ला जोंहा दिनै गेलेनाय बिथिङाव जोंनो गोबां मानसिनि मानब सम्पदनि माने गोनांथि जानानै फैदों दा बेनिखायनो बे समाव आङो खावलायदों दा ओमफ्राय बेनि उनाव जि माने पुनेयाव जानो गोनां गेम बेनि थाखाय प्रेक्टिसा बोरै सोलिगासिनो दं प्रेक्टिसा ओरैनो गेमा जोंना गेम गेलेना फैनाया बारा बावाखै नालाय प्रेक्टिसखौ आरो साननै बा सानथामनि उनाव खालामसिगोन आरोना जों एसे रेस्ट लानानै दङ नङा होमबा नोंथाङा किक बक्सिं गेलेनायखौ माबोरै जागायजेननाय बोरै थुलुंगा मोननाय गिबि गिबियावनो आङो जेब्ला 10 थाखोआव बिहुराम बर' हाइ स्कुलाव फरायजेनदोंमोन बै समाव हिन्जावसाफोरनि जा सेल्फ डिफेन्स बे सेल्फ डिफेन्स फोरोंनायखौ नुनानै आङो गिबि किक बक्सिं गेमखौ जागायजेनदोंमोन गेलेनो गोसो जादोंमोन आरो बेनि सिगाङावबो आङो जा गिदिर जेरैबादि मेरि कम जमुना बर' बिथांमोननि गेमखौ नुनानै आंहा थुलुंगाखांदोंमोन बेनि उनाव आङो गरेस्वराव जा प्रेक्टिस खालामनाय बे जायगायाव थांनानै आङो मुं थिसननानै गिबि गेमखौ जागायजेनदोंमन आरो आङो सिगाङावनो स्टेट लेभेलनि गेम किक बक्सिं दिसपुराव गेलेदोंमोन आरो बेनि उनाव मिर्जायावबो गेलेदोंमन आंहा बे बादायलायनायाव देरहासार जानो हायाखैमोन उनाव आङो नैबे 17 to 20 वाको इन्डिया फेडारेशन कापआव देहरादुनाव जानायाव आरो बे गेमाव आङो देरहासार जानो हादों वाइटआथ' 57 किल' औ नेक्स्ट माने गेलेगोना बेसेबां किल'नि जागोन बेयो पुनेयाव गेलेगोना नेक्स्ट जानाया 57 वाइटआवनो जाफिनगोन जायफोरानोखि गल्ड मेडेल मोनदो बिथांमोनानोखि पुनेयाव जानुवारि दानाव गेलेफिननो मोनगोन नखरनि जि परिबेस बे परिबेसाथ' नोंथांनिया जोबोद गाज्रि दा गुबुन जायगायाव थांनांगौ जायोब्लाथ' थाखा फैसानिबो जोबोद माने अभाब जायो दा बेनि थाखाय रांफोर बियोबा नोंनि आफाया बा बिफाया माबाफोर रागा जोंनाय बा अजद बा बेबायदि हरनो हायि रां हरनो हायि परिबेसफोर जायो नामा ओरैनोथ' जाखायो ओरैनो जोङो गोजान जायगायाव गेलेनो थांनो गोनां जायोब्ला गोबां रां नांगौ जायो गारि भारा फैनायनि भारा थांनानै एडमिसन लानाय गेलेहैनाय ओरैनो जानाय लोंनाय ड्रेस बेफोरनि गोनांथि जायो फैसाफोरा मालाबा अमिल जायो मालाबा मोनलाङा बेबादिनो मालाबा गैयाब्ला जोंनि सारहानो जोंखौ लानानै थाङो डिएस कलेजआथ' प्राइभेट कलेज दा बेवहाय माबायदि फरायदों नोंथाङा ओरैनोथ' जोंहानि नखरा गाज्रिखा जेब्ला आङो जिथि थाखोखौ उथ्रिनो हादों बेनि उनाव जोंहानिनो गामिनि एबा आंनिनो नखरनि देरहासार बिथाङा आंखौ लांनानै गावनि कलेजाव मुं थिसननो हादों आरो आंनि एडमिसन फिस मान्थलि फिस बेफोरो गासिबो फ्रि आङो मोजाङै फ्रियै फरायनो हादों प्राइभेट कलेजाव दुखिया नखरनि जानानै बेनि थाखाय आङो देरहासार बिथांखौ रोजा साबायखर आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा साबायखर बावहरनाय थाबाय जोबोद मोजां बाथ्रा बिथाङा बुंदों जे नखरनि जि हाल-साला जोबोद गाज्रि थेवब्लाबो बिथांखौ गामिनिनो सासे फोरोंगिरि बा बै कलेजखौ सामलायनाय डिरेक्टर देरहासार नार्जारिया फ्रि एडमिशन मान्थलि टिउसन फिस फ्रि बेखौ होनानै माने फ्रि होनानै बिथांखौ फरायहोदों आरो बे समाव एसएम निउसनिफ्रायबो बिथां देरहासार नार्जारिनो जोबोद साबायखर जासिनो नागिरदों मानो होनोब्ला नोंथाङा कलेजखौ सामलायनायजों लोगोसे बेबायदि दुखिया नखरनि फरायसा बेबायदि रांखावरि माने दुर्बल नखरनि फरायसाखौ नोंथाङा फ्रियै बा फिस लायाब्लासिनो फरायनो खाबु होनायनि थाखाय दानसोरांनि नखराव फैनानै जोङो दानसोरांनिफ्राय गोबां बाथ्रा मिन्थिबाय आरो बिथांनि बिफानिफ्रायबो जोङो माखासे बाथ्राखौ मिन्थिबाय दा नोंथांनि जि साननाय जि सिमां जाहाथे बियो मोगथां महर मोनो बेखौ जोङो एसएम निउसनिफ्राय माने हास्थायदों आरो आफा अबं गसाइनियावबो जों आरज गाबदों जाहाथे नोंथाङाबो जमुना बर' अंकुसिता बर' बा मिरिकम बायदि जाहाथे नोंथांमोनाबो वर्ल्ड फेमास जानो हायो अलिम्पिक गेलेनो हायो नेशनेल इन्टारनेशनेलफ्राव जाहाथे नोंथाङा देरहाबोनो हायो बेनि थाखाय जोङो इसोरनियाव आरज गाबदों
SM निउसनिफ्राय दा बे समाव जोङो नोंथांनिफ्राय बिदाय लानो सानदों। खुलुमबाय आङो जोबथारनायाव फंनैसो बाथ्रा बुंनो लुबैदों। आंहा दि न'खराव एसेबां गाज्रि थासारि बेफोरनि थाखाय आङो मालाबा खेला गेलेनो नार्भास जायो। प्रेक्टिसनि समाव कलेजनिफ्राय फैनाय समाव आंहा गोबां माबा-माबि साननाय आंनि गोसोआव बेरखांफैयो। गेलेगोन ना गेलेलिया बा माने थाखा फैसानि अभाब बा माने बायदिसिना साननायफ्रा फैयो नङा होमबा? बा सिमांबो नुयो मेरिकममोन बायदि जानायनि, अंकुसितामोन बायदि, जमुना बर'मोन बायदि जानायनि नङा होमबा? नाथाय थाखा फैसानि जि अभाब, रांनि जि अभाब हयथ' बेफोरखौनो सानो नङा होमबा? आं बेनिखायनो आङो जोंनि जा बर' हारिनि जायफोराहाय गेदेर गोलाव बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायनो लुबैयोदि बिथांमोना जाहाथे जोंनि बर' हारिनि जायफोरानोखि गेलेगिरि बिथांमोनखौ उनसिमहालागै मोजां गेलेनो थाखाय वर्ल्ड चेम्पियन जानो थाखाय जाहाथे हेफाजाब खालामो। आं बिथांमोननिसिम आखाइ खबजबनानै गुरै खावलायहरो आरो आङो जाहाथे उनाव मेरि कम, जमुना बर'मोन बादि मोजां सासे प्लेयार जाहैनो हायो। आं बेखिनिखौनो आसा खालामो। जोबोद मोजां बाथ्रा बुंदों बिथाङा जे जोंनि बर' हारिनि माखासे दैदेनगिरि बा जायफ्रा रां दङ बा जायफ्रा रांखान्थियाव एसे माने जौगानाय बेबायदि सुबुंफोरा जाहाथे बिथांमोनखौ जुदि अनोबा, दानसोरां नार्जारिमोन बायदिखौ जुदि अनोब्ला दा बिथांमोनाबो मेरिकम बायदि सिमां नुदों, जमुना बर'मोन बायदि सिमां नुदों, अंकुसितामोन बायदि सिमां नुदों। दा बिथांमोननि जि सिमां बे सिमांखौ जों मोगथां महर होनांगौआ जों साफ्रोमबो बर' सुबुंनिनो दायित्व। दा बेनिखायनो आं खेबसेबाव फिन खावलायदों जाहाथे BTC सरकारा बेबायदि नेसनेल लेभेलाव गेलेनानै एवार्ड मोननायफोरनो जाहाथे एसे रांखान्थियारि मदद होनानै जाहाथे बिथांमोननि जि गेलेनाय बे गेलेनायखौ जाहाथे गोजौ फारसे लांनायाव मदद खालामो। आं SM निउसनिफ्राय आङो गुरै खावलायदों। बे समाव नोंथांनिफ्राय जोङो बिदाय लानो सानदों। खुलुमबाय। नोंथांनि फिसाला दानसोरां नार्जारिया जे माने उत्तराखन्डनि देहरादुनाव माने गेलेनानै जे माने गल्ड मेडेल लाबोनो हाबाय बा सेथि बान्था मोनबाय, दा बान्था मोननायाव नोंथाङा गावनि गोसोखौ माबायदि नांदों गावनि फिसा हिसाबै? आङो फिसाखौ मोजां मोनदों सेथि बान्था मोननायनि थाखाय। आरो थाखा फैसा थानायबा आरो गिदिर खालामनो आं गोसो दङमोन, दा हायाखै। हाजिरा मावनानै जायो नङा होमबा? हाजिरा मावना जायो। आं गोदो दुर्जि मावनाय समाव आंहाबो खेलानि इन्टारेस्ट दंमोन, आंबो टाइकन्ड' लादोंमोन। लानायावनो आं फिसाखौ गेजेर सोङो, नोंसोरालाय किक बक्सिंनि काटाफोरखौलाय हादोंना हायाखै? प्राय हादो होनना बुङो। एसाबा मोजां जादो। बक्सिंनि माबाफोरखौ मालाबा सोङो आं काटाफोरखौ। एसानो साक्सेस जादो फिसाया।